खुलुमबाय गिबियावनो गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम जे दिनै जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स BLT आ दिनै बे भेरगावनि LP स्कुलनि लांगोनायाव मोनसे जानाय लोंनायनि मोनसे आयोजन खालामदों जों जयैनो लोगोफोरखौ लोगो हमलायदों जे फैबाय थानाय जिथुनिखि BTC बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों जिउयै माहामै प्रमद बर' सार दैदेननाय UPPL हान्जाखौ मदद होनो जोङो दिनै माखासे सावरायमेल जदों आरो लोगोसे जोंनि एक्स BLT बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिथांमोना ज' जानानै जोंखौ नेगासिनो दङ बिनिखायनो जों गाबोनो बिथांमोनखौ लोगो हमहैगोन आरो बिथांमोनाबो गासैबो डिस्ट्रिक्टनि एक्स BLTफ्रा एक्स BLT वेलफेयार ससाइटिखौ नेवसिनानै बिथांमोनाबो गोदानै मोनसे चेरिटेबल ट्रास्ट जानायनि मोनसे लामायाव थांगासिनो दङ दिनै जों बिथांमोनखौ जों बरायदों आरो जों बरायगोन आरो बिथांमोना लैहोर लैहोर फैगोन बिनिखायनो आङो दिनै सुंद'यैबाबो दिनै जोंनि गासैबो एक्स BLTफोरनि सिगाङाव बोरैबायदि जों सोलिलांगोन बोरैबायदि जों थांनानै थागोन बिनि सोमोन्दै बुंलांबाय दहयो आरो माने UPPLनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै जों जयैनो जोङो सापर्ट खालामदों जे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स BLT आ जों 100% जों सापर्ट खालामखागोन आरो जोंल' नङा दिनै नोंथांमोनाबो मिथियो जेनेबा गासैबो रायजो राजाफ्रा बिटिआर बासिनि रायजो राजाफ्रा गासैबो दिनै UPPL आव फैनायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ आरो फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना नुगोन जे 100% जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 10टा समस्थियावबो UPPL आनो 100% देरहागोन आरो प्रमद बर' सारानो सिट जागोन बेखौ रोखाखा नोंथांमोननिनो जिहेतु BLTनि मोनसे जोंनि आफादगिरि हाग्रामा महिलारि नोंथांमोना थायालासिनो मानो UPPL सापर्ट होगोन बे समाव आच्छा खोब मोजां सोंथि जे हाग्रामा महिलारि बिथां सालायनाय जिथुनिखि BPF सरकार जों बेखौ मुगैबाय जों मुगैनानैनो जों ओंखारबोखादों आरो बहुत सिगाङावनो जों ओंखारनो बेबायदि खाबु मोनाखैमोन जों ओंखारखागौमोन मानो होनबा जों दायो फैबाय थानाय बे समफोरावनो जों प्रमद बर' सार दैदेननाय जिथुनिखि UPPL आफाद बेखौ जों नीति आदर्शखौ मोजां मोननानै जों ओंखारबोनाया जों मोजांसिन जाबाय मानोना हाग्रामा सलायनाय जिथुनिखि BPF पार्टी जिथुनिखि रुल बे खोबैनो गाज्रि माने ओरैबायदि दुर्नीति भ्रष्टाचार जाख्ल'नाय दिनै जोङो गथै स्किमखौ क'क्राझाराव लाखिजोबदों हाग्रामा महिलारिया दिनै जोङो मोनसे स्किम मोनोब्ला बा PNRDनि जों मोनसे स्किम लानानै थाङोब्ला बा 3 लाखनि नों स्किम मोनबाय से नों बक्स कालभारनि नोंनो हरबाय एक्स BLT हिसाबै हाग्रामा महिलारिया जोंनो मोनसे एप्रुभेल हरबाय बे खामानिखौ मावनो थांनायाव क'क्राझाराव जोङो 20 बार थाङाबा नोंनि खामानिया जाफुङा साधारन जों 3 लाख थाखानि जुदि स्किमखौ जोङो क'क्राझाराव जुदि जों 20 बार थांनांगौब्ला खनसे क'क्राझाराव थांगासेयाव 5000 थाखा खरसा जायो खनसे क'क्राझार थांगासेयाव अब्ला नोङो 20 बार क'क्राझाराव जुदि थांनांगौबा 20 बाराव जोङो 1 लाख थाखा खरसा जायो अब्ला नों 3 लाख थाखानि स्किमखौ नोङो 1 लाख थाखा गारग्रोनांगौब्ला आरो फैयै फैयै बे अफिसार्सफोर दं बे अफिसार्सफ्रा ओरैबायदि माने नोंनि खामानियाव नों गरसे थख' बिथांमोननि टेबोलाव फैसा होआबा जाया बेनिखायनो जों ओरैबायदि मुगैनाय मोन्दों बेफोरबायदि स्किमखौ हाग्रामा महिलारिया बेबायदि खालामनाङा बेबायदि स्किमखौ समष्टि वाइसआव ब्रेकआप खालामनानै बा MCLA लेभेलाव बा EM लेभेलाव माने समष्टि वाइसआव ब्रेकआप खालामनानै PNRDआव हरनांगोन बा ब्लक लेभेलाव हरनांगोन बेखौ ब्लक लेभेलाव हरनो हायो जे बिथाङा जे क'क्राझाराव गासैखौबो लाखिजोबनाया ओरैबायदि जघन्य माने ओरैबायदि गाज्रि जादों बेयाव ओरैबायदि सिस्टेमा गाज्रि नोंथांमोना दिनै साननानै सासे अफिसार बा SS अफिसार बिसोरो सेक्रेटारि आन्डार सेक्रेटारि बिथांमोननोबो जुदि नों आखायाव जुदि नों 1000 2000 3000 फैसा होआबा नोंथांनि फाइलखौनो बारनो होआ होमबा मा BTC बियो ओरैबायदि मुगैथावना ओरैबायदि लासिंसिं बेनिखायनो जोङो दिनै जों सानदों जे गोरों मानसि नांगौ BTC आव जेसेबांनिखि EM MCLA दं बिथांमोना जेबो रोङा बुंनो थाङोबा किसुमाना ओरैबायदि दङ गभर्नमेन्टनि अर्डारखौनो फरायनो रोङा बिथांमोनखौ नायनानै दिनै BTCनि अफिसार्स माखासे बे डाइरेक्टर अफिसार्स SS अफिसफ्राव थगायना जानो चान्स मोन्दों बा माखासे डिलिं एसिस्टेन्ट बिथांमोना ओरैबायदि गरसेबो फैसा होआबा बिथांमोना फाइल बारहोआ होमबा ओरैबायदि जघन्य बेसेबां हाजार मानसि थैनायनि उनाव BTC आ सुक्ति जादों बे BTC सुक्ति जानायनि उनाव बेयाव मोनसे गभर्नमेन्टआव फैबाय न' डाउट BPF आनो सलायबाय बेयाव BTCनि अफिसार्स डिलिंनिफ्राय लानानै गोजौ लेभेलसिम एकदम CSD डाइरेक्टर बेफोर लेभेलसिम गासैबो फैसा नङाबा नोंनि फाइला जाया आरो नोंनि बिल मोना आरो दायो नोंथांमोना नाय ओरैबायदि कौटि लुथिनानै
लुथिबाय जे नोंथांमोना नाय जे किसुमान बुस्थुफ्रा आननेसेसारि मुस्रिनो कम्बलनो सिखा रुवा बेफोरखौ मा नांगौ जोंलाय बर' माहारिनोलाय जोंथ' मुस्रि कम्बल सिखा रुवा बिनि थाखाय आन्दलन खालामाखै नोंथांमोना नाय बर'नाव सिखा रुवा खदाल गोदोनिफ्रायनो दंखायो बे बिटिसि मोनैनि सिगाङावनो थाखायो बर'फोरनियाव मा दरखार नांदों बे सिखा रुवा खदाल बेफोरखौ माबा होनो साप्लाय होनो साप्लायाव लांनोसै थाखाखौ खौथि बिसोरो माबानो पार्चेस कमिटिनो माबा आन्डार सेक्रेटारिनो बेफोरबायदि जानानै बिटिसिनि फैसा धंस' दिनै हाग्रामा महिलारा इउसि होनो हाला इउसि होनो हायिनि थाखाय मा जायो एसे एनै जिथुनिखि फान्ड फैयो लोगो कालकाता सिलिगुरियाव खारना थायो बेवहायथ' नों आं साधारन मानसिया जेबो मोनाखै दा बुंनो थाङोबा ब्रेना मोनहास'वाखै बेयाव जोंनि साधारन मानसिया सिलिगुरियाव थांनानै बिथांनो 10% होबासो बे बिल होयो बेफोरबायदि गोबां सिङाव माने बुंथावै बाथ्राफोर आरो नोंथांमोना साननानै नाय जे ओरैबायदि लेथ्रा दङ बेयाव बिटिसिआव लाखिनानै जेबो लाब गैया बै अफिसारफ्रानो माने माबाखौ खामग्रोदों लेथ्रा माने फैसा जाख्ल'नायखौ बिसोरनो फोरोंदों ओरैबायदि लेथ्रा बिटिसिनि अफिसारफ्रा दिलिंनिफ्राय लानानै गोजौ लेभेलसिम खालि फैसा नङाबानो जाया दिनै बिथांमोना फैसा जाख्ल'नायनि थाखाय जेबो मोनाखै दिनै मोनसे स्किम हरोबा हाग्रामा महिलारिया मा बुङो सार बेबायदि जाबाय इसेबां बिथिंबो फैसा होनांबाय खामानि मावाबाबो जायो ना लास्टआव बुंना मा भाषा जाखो बियो हाग्रामा महिलारिया जे दिनै बिदि बुङो थिकादारफोरखौ खामानि मावाबाबो जायो बिल' बख'दो मा भाषा बियो ओरैबायदि जगयन' ओरैबायदि लेथ्रा दिनै जों बेफोरबायदि सरकारखौ मा हिसाबाव जों भट होनो आरो रायजोफोरनाव आरो बिथांमोना मा हिसाबाव भट बिनो बिसोरो लाजिनांगौ दिनै बिथांमोना दिनै आं गासैबो बिटिआर बासिनि रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायदों जे दिनै बिथांमोना गिदिर गोलाव होननानै सोरबा खाम्फा फैगोन सोरबा हाग्रामा महिलारि फैगोन बिथांमोनाव कुइसन खालाम रायजोफोरा जे दिनै लाइन डिपार्टमेन्टआव दिनै मानो अनसुंथाइ मोना दिनै 6 सिडिउलाव जोंनि एसटि मानसिफ्रा WPTनिफ्राय स्पेसियेलि जोङो अनसुंथाइ मोननांगौ दिनै बे अनसुंथाइखौ दिनै जोंनि मानसिफ्रा मोननो हायाखै दिनै मा जाखो दा मिनिंलेस माने हाग्रामानि खोथाया भेलुलेस आं दिनै रायजोफोरखौ खावलायदों हाग्रामा महिलारि फैनाय लोगो लोगो कुइसन खालाम आरो MCLA गावनि समस्यायाव थांनाय लोगो लोगो कुइसन खालाम जे मा जाखो आरो बिथांमोनखौ डेभेलपमेन्टनि जिथुनिखि LED फान्ड बे LED फान्डजों बिथांमोना खामानि मावाखै आं बिनिखायनो रायजो राजाफोरनो आरो बेखौनो खोन्थाबावदों बिथांमोनखौ कुइसन खालाम दिनै LED फान्ड गावनि एरियायाव डेभेलप जानायनि थाखाय जिथुनिखि फान्ड मोनो 25 लाख बा 20 लाख लास्ट इयाराव मोनदों बिसोर 50 लाख मोनसेबो खामानि मावाखै बिजों मोनसेबो खामानि मावाखै बिनिखायनो कुइसनखौ बिसिनि लिस्टखौ जों नायबाय जि मोजां लिस्ट खालामदों कनस्ट्राक्शन अफ कमिउनिटि हल कनस्ट्राक्शन अफ युथ सेन्टार मोजां टाइप खालामनाया लिस्टफ्रा मोनसेबो गैया दिनै रायजोफोरखौनो आं बेखौनो बुंदों जे बिथांमोनखौ कुइसन खालाम गामियाव हाबनाय लोगो लोगो बिसोरखौ मोजाङै जिरायनो हो मान हो बिनि उनाव मोनसे कुइसन खालाम दिनै रायजो राजाफोरखौ सिङाव ओरैबायदि थगायदों रायजोफोर आं दिनै खुला खोथा सैथो खोथाखौ आं बुंदों जे रायजो राजा नोंथांमोनखौ थगायदों बिथांमोनखौ कुइसन खालाम आं बारे बुंदों बिथांमोनखौ कुइसन खालाम आं दिनै बेखिनिखौनो बुंथ'बाय